खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव 21 निबो गोजौआव मासि लानानै थामहिनबा एमसिएलए देरहानानै बे समाव फैबाय थानाय समाव बिटिसि आव सरकार सालायफिनगोन प्रमोद बर'आनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा एबसुलुट मेजरिटी 21 तानिफ्राय बांसिन एमसिएलए देरहानानै इउपिपिएल हारसिङैनो सरकार दागोन। राजु नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैबाय थानाय बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो एबसुलुटलि मेजरिटी लानानै बे समाव सरकार दाफिनगोन होननानै दाबि खालामदों बिथां राजु नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव गुबुन गुबुन बियाबनि रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बजबना लाबाय प्रमोद बर'नि जे बे समाव बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव गोजोन लाबोनाय बे लाबोनायखौ बरायना लादों रायजो राजाफोरा बे समाव शान्ति लाबोनायखौ बरायना लादों रायजो राजाफोरा जायनि थाखायनो बे समाव गुबुन गुबुन बियाबाव जगदान जानाय हाबाफारिया सोलिबाय दं थिग दिनैबो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जानालिगाव ओनसोलाव गोबां रायजो राजाफोरानो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय आरो बिथाङा बुंथिदों जे फैगौ सेप्तेम्बर दानाव जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथियानो देरहासार जागोना रोखासै होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा फैगौ बिसायख'थियाव 2025 सेप्तेम्बर दानाव जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयावहाय इउपिपिएल हान्जानि जायखि बिजाथियानो जाया मानो जमदुवार समस्तिनिफ्राय गोबां बिबां लानानै देरहालांसिगोन। राजु नार्जारि बिथाङा बुंथिबावदों जे जानालिगाव ओनसोलाव बे समाव बिपिएफआ जिर' जाबाय बे समाव बिपिएफ गैला नखरसे नखरनैल' बिपिएफ राजखान्थि हान्जाया दंसै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा 200निबो बांसिन नखर जोंनि बिपिएफनिफ्राय 200निफ्रायबो बांसिन जोंनि आदिबासि नखरफोर आरो बर' नखरफोर जइन जाफैदों बे जानालिगाव प्राइमारिनि आन्डाराव फ्राय बिपिएफखौ गैलाखौनो होनजायो नखरसे नखरनै दंबावो बे नखरसे नखरनैखौबो सानसे साननैनि गेजेराव सोनानै लाजोबसिगोन जोङो गतिके जानालिगाव प्राइमारियाव बिपिएफखौ जोङो दिनै साफा खालामबाय आरो फैगौ बिसायख'थियाव 2025 सेप्तेम्बर दानाव जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयावहाय इउपिपिएल हान्जानि जायखि बिजाथियानो जाया मानो जमदुवार समस्तिनिफ्राय गोबां बिबां लानानै देरहालांसिगोन आरो 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव प्रमोद बर' सार दैदेननाय जोंहा बिटिआरआवहाय सरकार जाफिननो थांगासिनो दङ जे आद्रा थानाय 2020निफ्राय 2025 मायथाइसिम गोबां मोजां हाबाफारि बिथाङा मावबाय जोंनि गेजेराव शान्ति लाबोबाय जोंनि गेजेराव जौगानायनि हाबाफारि मावबाय आरो जोंनो जिहेतु न्याय होबाय प्रमोद बर' सारा दा जोंनो रायजो राजाफ्रा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो दिनै थिरांथा लाबाय आरो सतबांसा लाबाय जे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव प्रमोद बर' सार दैदेननाय गोदान मोनसे सरकार दानानै बिथांखौ 5 बोसोरनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानो न्याय होनो आरो जोंनो सौफैनाय सान्थिखौ बिथाङा लाबोना होफैदों बे सान्थिखौ अराय गोजोर खालामनो थाखाय बिथांखौ जोङो खावलायदों। जोंनाथ' इउपिपिएलआ एबसुलुट मेजरिटी लानानै सरकार दागोन नोंथांमोना मिथिगौ जे दा गासैबो हान्जानिफ्राय इउपिपिएल हान्जायाव सामफ्रामबो हाबफैगासिनो दं जगदान जाफैगासिनो दं गतिके बिसिबां एमसिएलए देरहानो हागोन एक्जाक्ट नाम्बारखौ आं बुङा खिन्थु एबसुलुट मेजरिटी 21 तानिफ्राय बांसिन एमसिएलए देरहानानै इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दागोन।